खुलुमबाय लोगोफोर दिनैनि टपिकआ जाबाय माने गथा बिफां थुख्राखौ गिबियाव सुनानै बोरै दिहुनो माने फांसे बिफां गथाखौ माने हाखावैनि सिगां सुनानै गिबियाव माबोरै दिहुननो हायो बेनि सोमोन्दै बे भिडिअखौ आं नोंथांमोननो लाबोदों। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान चेनेलखौ लाइक शेयार खालाम साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो दामनाव जाहाथे जोंनि भिडिअआ नोंथांमोननियाव सहैग्रोयो। जेन माने जोङो गोबाङानो न'आव गामि ओनसोलाव बयहाबो न'आव बिफां दोङो ओमफ्राय बिफांखौ हाफायनानै जेन माने मिलाव हाखावनो लाङो मिलाव हाखावनो लांनायाव हाखावैनि सिगां मिस्ट्रिफोरा माने बे बिफां थुख्रा मोनसेयाव माने बेसेबां किबि ओंखारगोन बेखौ सुखांनानैसो हाखावनानै नोंथांनो हरो आरो दा बेयावनो बे थुख्रा मोनसेयाव बेसेबां किबि ओंखारगोन बेखौ नोंथाङा मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला आरो मिथिनानै माने बुजिना लानानै बिफांखौ हाखावनो लांनायाव मिस्ट्रिफोरनि सुनायजों नोंनि बुजिना मोननायजों गोरोबोना गोरोबा नोंथांमोना क्लियार खालामनो हागोन आरो माने जुदि नोंथाङा बिफां थुख्रानि हिसाबखौ केबिनि हिसाबखौ सेफटिनि हिसाबखौ बर्गफुटनि हिसाबखौ रोङाब्लानो मिस्ट्रिफोरा माने सुनानै इसेब्लाबो बारा दिहुनखागोन कारन बयाबो गावबा गावनि लाबा लाबखौ नायो। बिनि थाखायनो बिथांमोननि सुनानै दिहुननायजों आरो नोंथांनि बुजिना मोननायजों गोरोबाना गोरोबा क्लियार खालामनानै आं बारे बारे बुंदों भिडिअखौ जोबजासिम नायलां। दा बेयाव गथा बिफां थुख्राखौ गिबियाव सुनानै बा बोरै दिहुनो बिनि फिननायखौ मोनगोन आरो 1/7 बेसेबां थायो बेखौ मोनगोन। माने दा गथा बिफां थुख्रानि थाखाय बिफां थुख्रा मोनसे हाखावना लानांगोन। दा आं फार्स्ट इखौ होग्रोनोसै 1/7 बेसेबां थायो माने ना 1/7 2304 माने 2304 थायो आरो बेनिफ्राय 2304खौ माहोदो रानो जेनेबा मा बुस्थुखौ 2304 राननांगौ जेनेबा मोनसे बिफां थुख्राखौ सुनानै माने जिखिनि मोनो जेनेबा मोनसे बिफां थुख्राखौ इन्सि इन्टु फुट सानजाबनानै मोननायखौ 2304 रानो। बेनिफ्राय मोनसे बिफां थुख्राखौ फुट इन्टु फुट सानजाबनानै मोननायखौ माने 16 रानो। 16 मानो रानो जेनेबा बेयाव मोनसे फर्मुला दङ जेनेबा जों क्लास 9 10 आव मोनदों जे माने कमन लानाय फर्मुला कमन हमखानाय मोनसे थायोना बेयावबो कमन हमखानाय मोनसे दङ फुट सानजाब फुट सानजाबनायखौ माने खल्लनो रानो माने इयाव कमन लानाय 4 इन्टु 4 बेनिफ्राय 12 इन्टु 12 माने 4 इन्टु 4 16 जाबायना बेनिफ्राय 12 इन्टु 12 इयाव नै 16 12 इन्टु 12 144 बेखौ सानजाबा बेसेबां ओंखारो समान मा जायो इयाव नैबेनो जाहैगोन 2304 आनो जाहैगोन इयाव। ओमफ्राय इखौ मादो रानो नै खल्लदो रानगोन खल्ल इ जाबाय इन्सि इन्टु फुट मोननायखौ बिदि रानगोन फुट इन्टु फुट मोननायखौ खल्लनो रानगोन। दानिया जोङो 1/7 बेसेबां थायो होनबा सिगाङो 1 किबियाव बेसेबां थायो होनबा 144 बर्ग फुट थायो होनदों 1 किबियाव बेसेबां इन्सि थायो होनबा 1728 थायो होनदोंमोन। बे 1/7 बेसेबां थायो दिनै मोनबाय 2304 नङा 1/7 माने 1 किब फिटआव 2304 थायो। दाने मोनसे बिफां थुख्राखौ जों आखिना लानोसै जेनेबा हमनानै ला इ मोनसे बिफां थुख्रा आरोना थुलमुल आखिना लाबाय आङो इ मोनसे बिफां थुख्रा बेनिफ्राय दानिया मा इयाव गोलाव इयो मा लानो 10 8 लानोसै 8 फिट ना 8 फिट लाबाय ओमफ्राय इखौ मा लानो 2 फुट 1 इन्सि माने 25 इन्सि जागोन दे इयो इन्सियाव थागोन इयो। ओमफ्राय इखौबो मा लानो कमान लानोसै 2 फुट 1 इन्सि 25 इन्सि माने बिफाङा बांसिनानो कमान थाया गुरै गिदिर बिजौखौ फिसा थायो नाथाय मोनसे मोननै कमान थायो आरो गेजेर बाहागोनिफोरा कमान थायो बेनि थाखाय कमान होग्रोबाय गुरै गिदिर बिजौखौ फिसा बेनिफ्राय भिडिअ लाबोगोन उनाव नोंथांमोना बेखौ बुजिना लाग्रोबाय सिदाखौ ओमफ्राय मा दङ इयाव बेखौ सुनो मोनसे फर्मुला लानांगौ मा फर्मुला जेनेबा गुदिखौ लाग्रोबाय जोङो जेनेबा बिफां गुदि इन्टु बिजौ ना बिजौ इन्टु नै गोलाव बेनिफ्राय इखौ मादो राननो लायो गुदि इन्टु बिजौ इन्टु गोलाव माने नैदो 2304 रानगोन इयाव जेनेबा जोंनिया मा दङ गुदियाव 25 इन्सि
25 인치 인투 2인치यावनो थागोन दै 이거 부다랑바 কিন্তু 홀로드라는 거 인치니까 लाग्रानि 홀로드라는 이거 보गोन बेनिफ्राय 9D 인투 बिजौ 이거 25आनो 인투 गोलाव मामोन 8 फिट साधारन फर्मुला देन ओमफ्राय इखो मादोरानो 2 3 0 4 이 थांफाबाय थागोन बेनिफ्राय दानिया सानजाबना लादो 25 into 25 बेसेबां जायो केलकुलेट खालामना लादो नोंथांमोना 25 into 25 मा जायो 625 सानजाब 8 इयाव मा खाङो इयाव जिर'खमानो फिट जागोन दै फिट 25 into 25 625 into 8 माने 12000 समान 12000 ना इनिफ्राय इखो मादोरांगोन 2304नो 2304नो ओंखारहैखाबाय नै बेसेबां सेफ्टि फुट थायो 2304नो रानबा मा ओंखारगोन इयाव इखो रानबा 2304नो रानबा 2.170 CFT ना CFT माने किउबिक फिट माने बे मोनसे टुक्रायाव जोङो सुनानै मोनबाय 2.170 किउबिक फिट माने 2 किबिनि इसे बारा आरो नै थसेयाव 2 किबिनि इसेल' बारा मा खारन गुसुं जाबाय ओमफ्राय फिसा जाबाय 2 किबिनि इसे बारा 2.70 फिट 2.70 फिट मोनबाय आरो इयाव बेनिफ्राय दानिया मामोन खल्लनो रानबा जेनेबा इयो 2304नि मामोन इन्सि इन्टु फिटमोन ना दानिया बेखौ इन्सियाव लांनांगोन जेनेबा बे मोनसे टुक्राखौनो दे बे मोनसे टुक्राखौनो खल्लनो राननायनि फर्मुलाखौ होनोसै नोंथांमोननो हमना लायो मामोन 1 नाम्बारमोन दानिया 2 नाम्बार लानोसै जोङो 2 नाम्बारावबो मा जेनेबा इखो टुक्राखौ आखिलाय लाङो जेनेबा नैखौ गुदिखौ लाबाय माने मा 25खौ जोङो 12नो राननांगोन इखो 12नो राननांगोन नंगौना हमना ला इयाव 12 इयाव रांखौ होबाय बेनिफ्राय इयो सानजाबानो थांखाबाय थागोन दे इयो बेनिफ्राय इयावबो 25 बेनिफ्राय इयाव 12 बेनिफ्राय इ सानजाबानो थांबाय थागोन ओमफ्राय इयो आदाथ' फिटआनोखामोन इन्सि बेनिफ्राय इ फिट आदाथ' फिटआनोखामोन इखौ लांबाय ओमफ्राय इखौ लांफाबाय थागोन इखौ नायना ला नोंथांमोना बिदि मिलायोना मिलाया बेनिफ्राय 25खौ 12नो रानबा मा ओंखारगोन इयाव 25खौ 12नो रानबा 2.0833 हमना ला इ फुट जाबाय इयो दानिया 2.0833 फुट इयो फुटाव थांबाय ओमफ्राय इन्टु ओमफ्राय बे एखे नालाय इबो 2.0833 नंगौना ओमफ्राय इन्टु इयो आदाथ' फुरानोखा इथ' फुरा दानिया बे फुटाव फैबाय बेबो फुटाव फैबाय बेबो फुटाव दानिया मोनथामबो फुट जाबाय दहायनिया 2 इन्सिमोन नंगौना दहायनिया 2 इन्सिमोन इयो 2 इन्सिमोन मोनसे फुटमोन दानिया मोनथामबो फुटाव फैबा जों मायाव राननांगोन नै 16आव 16आव राननांगोन दानिया बेखौ सानजाबदो 2.0833 इन्टु 2.0833 बेसेबां जागोन इयो केलकुलेट नोंथांमोनाबो केलकुलेट खालामना नायदो आंबो केलकुलेट खालामना नायनानै डाइरेक्ट लिरना होनोसै इयाव माने 4.3401 ना 3889 माने 4.340 हमनानै ला आरो 4.3 नंगौना 40 बेनिफ्राय 2.0833 सानजाबनाय इखौ मोनबाय बेखौ मादो सानजाबनांगौ दानिया 8दो सानजाबलायनोबाय 8 फुटदो माने नैयावबो 8 फुटखौ खर' जानाय बायदि ना बेनिफ्राय इयो मा जाहैलायगोन इखौ सानजाबबा माने 1 नंगौना 7.43 बे 2.0833 इखौ इदो सानजाबनानै बेखौ मोनबाय बेखौ मोननानै बेखौ 8 फुटदो सानजाबना लाबाय 8 फुटदो सानजाबना इखौ मोनबाय 34.721 हमना ला आरो 34.721 बेखौ मादो राननांगौ दानिया मादो राननांगौ 16दो राननांगौ बेखौ 16दो रानबा मा ओंखारगोन नोंथांमोनाबो केलकुलेट खालामना नाय माने बेयाव मा ओंखारहैगोन हमना ला ओरैनो 4
960 नंगौ ना 071.2 नै एखे जाहैबाय ना दहायनिया मामोन 2.170 बो 2.170 हमना ला बेखिनिखौ नांलायला जेनेबा बेखौ पइन्टफोरखौ नांलायला बेखौबो बेनिख्रुइबो पइन्टफोरखौ नांलायला ओरै आरो जेन माने एन्सारा एखेयानो जेन माने फुट सानजाब फुट बेखौ मादारानो होनबा 16दो इन्सि सानजाब फुट बेखौ मादारा रानो होनबा नैदो 2304दो 2304दो रानो आरो दानिया बे मोननै फर्मुला होबाय नोंथांमोननो जेन माने मानि फर्मुलाखौ माने समाननि जेनेबा गुदियावबो मामोन 25 इन्सि 2 फुट 1 इन्सि बिजौबो 2 फुट 1 इन्सि माने 25 इन्सि बेनिफ्राय गोलाव मामोन 8 फुटनि जुदि गुरियाव गोदोर बिजौआव फिसा बेखौ माबोरै सानजाबो बा बेखौ माबोरै साननानै किबियाव दिहुनो बेनि भिडिअखौ आं उनाव लाबोगोन दा नोंथांमोना आं सानो बुजि मोनबाय जुदि बुजि मोनाखै कमेन्ट खालाम आं रिप्लाइ खालामगोन भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों